गिबि गिबियावनो गुफुर बियार चेनेलाव गुवाहाटियाव थानाय आंनि जांख्रिथायारि लोगोफोर आरो चिरांनिफ्राय जोंनि मुंदांखा सासे इउटुबार देरहासार इस्लारि आरो जोंहा मुंदांखा चिरांनि सासे सिंगार बिथांखौ बयबो सिनायखायो। दा आं गिबियावनो बारा गोलाव बुंनो सानाखै। गिबियावनो आं सोंगोन जोंहा मुंदांखा सासे सिंगार दं। बे गोदान बोसोरनि माखासे मिजिं लानानै फंबाया दियानाब्ला सारनिबो गान खनदों। माला जोबथेसालिनिफ्राय फैगोन आयै होननाय, माने बेखौ थाबैनो बे फंबायनि थ्रुयैनो नुलांगोन। गावनो माखासे फिल्मखौ माने सुजुदों। दा बेखौ स्पस्ट माला ओंखारनाय जागोन बेखौ खिथानांगोन ना फंबाया? एक्चुअली मेथाइखौथ' दाख्लै एसएन बासाइ प्रडाक्सनाव रिलिज खालामना होनाय जाखाबाय। साना दोबैबाय मेदाम सुलेखाजों आंजों रोजाबनाय मेथाइ। ओमफ्राय प्रडिउसआथ' आंनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय माखासे एसे बेले बेजेनि थाखाय आङो फुल मिउजिक भिडिअ'जोंहाय आङो खालामनो हानाय जायाखै बा रिलिज खालामनो हानाय जायाखै, एसे समा लेट जानायखाय। स' दायो मा बुंनांगौ थाबैनो बुंनांसिगोन आदा। मा बुंनांगौ जागोन, थाबैनो मिउजिक भिडिअ'जोंहाय बेखौ आबुङै मोनसे मिउजिक भिडिअ' लाबोनो सानदोंमोन आरो रायजोफोर। स' मा खालामनो, दा बयनिबो हेफाजाबखौ मोनोब्ला फंबाया मोजां माने माखासे जांख्रिथायारि माखासे गान माने दिहुनलांगोन। फंबाया उननि टाइमाव माने माखासे खोथाफोरखौ स्पस्ट बुंसिगोन। दा समनिबो एसे अबेबा थांनो ओंखारदों। बिनि थाखायनो नैबे फंबायानो साननैसोनि गेजेराव अरिजिनाल सिलाय आरो मानि थाखाय बे जायगायाव गावलायनो थांगोन। दा आङो बयखौबो हास्थायो, जिखुनु जाया मानसि गावनायनिल' नङा। दा जोङो इण्डियायाव माखासे टारगेटआव गावनाय, बोरला गावनाय, सिलाय गुलि गावनाय, जिखुनु जाया दुरुं बोनाय, जिखुनु जाया बहुद गेम दं। दा बेबायदि बाहागोआव XNDB-फ्राबो टारगेटआव गावनाय बहुद माने गुबुन गुबुन कान्ट्रिजों माखासे कम्पिटिसन जायो टारगेटआव गावनाय। थिग बेबायदि समाव XNDB-फ्राबो टारगेटआव गावनो हानाय दङ। बिनि थाखायनो फंबायनि लिडिंआव गावलायनो लांगोन आरो बेखौ बे गावलायनाय जायगायाव थाबैनो थांगोन। ओमफ्राय मा सिलाय लानानै गावलायगोन सासे फंबायनाव सोंगोन आरो आङो। दा नैबे फंबाय जा सिंगारानो माने मानसिखौ गावनाय नङा दे, गेमसो। बे गेमाव माने सिलाया अरिजिनेल। बिनि सायाव माने आं बेखौनो बयखौबो जांख्रिथायारिफोरखौ जिखुनु जाया साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव बोरला गावनो गोरों दं, सिलाय गावनो गोरों दं, लबार गावनो गोरों दं, जिखुनु जाया गेम दं। जोंनि बर'फ्रा माने बोलो गोनां हायो। बिनि थाखायनो XNDB-फ्रा सिलाय गावनायफ्राव बाहागो मोनगोन खोमा होननानै दा बे टारगेटआव गावनो थाखाय माखासे गोबाव सम जाबाय। दा टारगेटआव गावफिननो हागोन ना हाया बिनि सायाव माने मा सिलाय गावना फैगोन नैबे अनिल फंबाय सानसे समनि माने XNDB दिनैसिमबो गुवाहाटियाव जों एखे लोगो थायो। दा मा सिलाय गावनाय जागोन थांनानै एखे गावनोसै, एखे गावनाय माबा दंखायो नालाय, अयभाग दंखायो। बेजोंनो जोङो टारगेटखौ लानानै फैफिनसै आरो जेनेबा सिगां गावदोंमोन बिदि जाफिनगोन ना जाफिना जों नाजानो थांगोन आरो थारमाने एसेनोसै आरो। गोजोननाय थाबाय। दा एखेनिफ्राय जिखुनु जाया सिलाय गावनाया माखासे गेप्स जाबाय नालाय, माने सोरखौबा गावनाय नङा। जोंनि बर' हारिनि XNDB-फ्रा इण्डियानि जानानै गुबुन गुबुन कान्ट्रियाव टारगेटआव गावनो थाखाय बाहागो लानो थाखाय जोंनिफ्रायबो साखाफारा होननानै जों बिनि थाखायनो माखासे सोंनाय जाबाय। आरो सासे दंबावो। दा बे जायगायाव थांनानै माखौ गावगोन, लबारखौ गावगोन ना बोरला गावगोन? बोरलाजों खोथा गैया, डाइरेक्ट सिलायखौनो लाखानानै गावनाय बिदि जाया। जोङो मा होयो बेयाव गावनाय बुस्थु मा दङ बेखौनो गावजोबना फैगोन। जोङो पिस्टल फिसानिफ्राय 47हालागै AK-47हालागै बिनि सायाव जेसेबांखिनि आर्मस दङ गासैखौबो गावनो लागै जोङो आखायाव लानाय जादों। ओरैनोथ' डिसप्लेन जानो गोसो जानानै जाखायाखैमोन नालाय, गोदोनि प्रेक्टिसखौहाय दैबोनाय गावनायावथ' जोङो गासैबो दंखायो। गावनायावथ' मा आर्मस होयो बेयाव मा सिलाय होयो बिदिसो माने दायो खोथाया। दा फंबायाथ' बे जायगायाव थांनानै निजे आखाइजोंनो गावना फैबाय। मा सिलाय दं फंबाय खिथानो हागोन नामा? बेवहाय MP4 दङ, AK-47 दङ, ओमफ्राय 9mm 7.5 पिस्टल दङ आरो बायदि बायला एसे गोबाङैनो दंबावखायो।
एयारसफ्ट होनना बुङो नोंथांमोना इउटिउबाव नायोबाबो एयारसफ्टखौहाय नोंथांमोना बुजिखागोन स' बेयो अरिजिनेल सिलाय बै बुस्थुआल' डुप्लिकेट अरिजिनेलखौबो मोनबावोसो साइडआव गावखुमानो मोनबावो फैसा होननानैहाय गोजोननाय थाबाय रायजो राजाफ्रा जाहाथे आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफ्रा जाहाथे बेलेग साननाङा जिखुनु जाया एक्स एन टिभिनिफ्राय सिलाय गावनाय बोरला गावनाय जिखुनु जाया इण्डियानि जानानै जिखुनु जाया समाव माखासे बाहागो लानो हागोन होननानै आं आसा खालामो बिनि थाखायनो टारगेटआव गावनो हानाय जोंहा माखासे फंबायमोन दं बिथांमोना गावनानै उननि भिडिअफ्राव अबे टारगेटआव गावनो हायो बेखौ स्पष्ट देखायनाय जागोन आरो गुबुन गुबुन अल आसाम जेसेबां एक्स एन टिभिफोर दं बिथांमोना माखासे इण्डियानि जानानै सिलायनि गावनाय बोरला गावनाय लबार गावनाय जिखुनु जाया गेमनि बाहागोखौ एक्स एन टिभिफ्रा मानो होनोब्ला बैसो जानायफ्रा साख्रि मोनाबो जानो हागौ नङा होमबा थिग इण्डियानि जानानै जिखुनु जाया गेमाव बाहागो लानो हागोन होननानै आसा खालामो दा बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम जों माबा मोनसे बे गेमनि सायाव रायलायनायखौ बेलेग साननाङा जोङो माखासे एक्स एन टिभिनि जानानैसो माखासे रिहार्सल खालामनो थांगासिनो दं साननैसोनि उनाव नुगोन आरो